Ơi
তাই যতনো অপ্রোগ্রাম পাইছি বলকে যত কয়নাই চিনি যে বানা তমানি কলয় সমাজে বানা আবো যতনো কাইসা কাইসা নাওই এবা বাलै দিনানি বাগै কইজাও চিনি বানা তাই দংখো বানা দনো কাইসা কাইসা নানা বাগै কইজাও কলয় সমাজে বানা এবা ফ্ল্যাগ যতনো কাইসা কাইসা নাওই কাম খমো বানা বাগै নরগ্র কয় হর জাগै দङ কয় রাজাকে কয় রাজাকে কয় রাজাকে কয় তোমাকে কুমাকরাকে কুমাকরাকে কয় রাজাকে समाजनि बाना ताइ गुरु नामाय जायगाखौ आबोनि बागै जों दाबो फाननो लाबोलाय मानिया जतनो गायसा गायसा नाना बागै कामा जे सिनि कलेज समाजनि बाना दैयाराव जनो गायसा गायसा जतनो नावै नायथाव थायै रायना गाइलिन ताइ खामथि गावनो बर'नि न' थाबासो गावनो दिलेनाय गरिया थांतांना माने बिसिं तै ताइ गरिया जाबदनि बिसिं तै खायो हमम जदनि बिसिं तै खायो सि तले दिलेनाय आबोनि बागै जतनो कयनाय जतनो पाल थाय सिनि कलेज समाजनि बानानो रमै कांखति मालबाक्सा जाफुनि बाक्सा खाय सेरायना बागै ओखायनो जों हमम जदनि बिसिं तै खायो सिनि रायनो बनि न' थाबासो तले दिलेनाय कय राजाके कय राजाके कय राजाके कय राजाके जत नारवाय दङ हामक्राय जेमन कलम कसा नुकुनि हामारिनि बागै रोग सोग जाते उनिया जात बिसिगासिनो बागै जों এই कलय रायबार माने पान्दा हाय काबा बलं सर माने बिसिंतै जों सुरि लायो तिनि अरा जों अलरेडी रायनि नखथांनि चिमि जोंनि समाजपति जारा जों दंनाय हायने राय থেকে শুরু খাयै जोंनि जार जार बुबाग्रानि मल्लिसिनि जे अलंकार जन बुबाग्रा रि कालांमानि एग्जाम्पल जोंनि कलेज बसंनि बिसिनो बारके हालामनि कायसा हालाम बसं सै कलेज बसंग्रनो जों तांगसं ताङि जानाय तिप्रासारावनो केबें मुं जाते केबें थानि जों उदारंनि फाननायनि बागै जोंनि थानि सें रायदां तै मेडेल गोबां मा अलंकार बरमनि माने बिसिंतै जोंनि बुबाग्रा ब असाकाय माने बिसिंतै बोसोराव बायसा असानि दिनो बारके हालामनि जारा पदाकरा हे गबा समाजपति संनो रिंगी माइखुता चारि हुई এই অলংকারন परिधान खाइर हरो एवं आरानि बिसिंतै बुबाग्रानि चंमुंबाय बनि वान चंमुं काहाम वान चंमुंबाय राय हिनि चंगुरि लायो
जों आबोनि परे जों आगे जेरै बालायमानि पान्दा संसालायमानि बबाग्रानि आरो हसम बुजन चाइ गिफिलमानि जराबो आगिनि मलबा गारि गुरा करै যানবাহনে কোনো যোগাযোগ বিচ্ছিন্ন যার কারণে আগরতলা রাজধানী থেকে হিমি ফাইনানি বাগৈ প্রায় এক সপ্তাহ একাবা 7 দিন মতন সময় নাঙো রায়নি নকথাগো ফাইনানি বাগৈ ও এক সপ্তাহनि बिसिङाव বিশেষ করে লক্ষ্মী পূজা অসানি অসামাতা কি মানে দশমনি দিননিसिमि এক সপ্তাহ লক্ষ্মী পূর্ণিমা আঙো দিনनि দিনে বিশেষ করে লক্ষ্মী পূর্ণিমা अब हाय लक्ष्मी पूजानि दिन आ दिननो जों गेराय बारलाय फायलाय मानि ओ जराव फायनायनि सिगां जोंनि बरं गोनां रायनो वेलकाम खालामनानै बिसिंथि जों पारादाय दङ अब हायख्लायै बलं सलाम सवारलायै हहम ददर खायै जों गायसा मातायरानो सुरिमानि बिसिंथि जों पारादाय दङ अनुष्ठान खालाय आबोनो गायसा बलं सवारमानि जागाखौ ताम এই बलं सवारमानि जागाव जों बसर कायसेनि जे लुकरानि हांक्रायनि बागै गामि आमचायो गामि लेभेल तो गामा चौधरी नकथागो रिलायनो दङ पारा केरो हिनो आबोनि परिबो सारा त्रिपुरानि कलेमा कलेजनि बुमुंथि हांक्रायनि बागै जों आरो पहिला माथाय गतनो रिलायो आबोनि परे कालिनो रिलायो बुरासानो रिलायो ताई अर जागाव जों गरियानो रिलायो दा এইভাবে ओ बलं सरमानि कैसा एरिया जों सीमित एरियानि बिसिङाव खंजोरै जों नालायो ए खंजोरमानि परे ताई अर जागा केबो प्रवेश मा खालाया जों अरनि बिसिङनो वाथौरायमानि बिसिंथै वाक बसल तान लायजावो ताई पुन तावसा अबाहेरा जे नांमानि जों अर तान लायै सेमारा नायलायै अरनो जों गरिया मासामानि बिसिंथै जों अर कैसा आनुষ্ঠাनिक नायथांनो थाखाय बिसेस कर लुकुनि कायथार ताई जों लुकुराव अर मसालायो चालाय नंलाय खालायो आबोनि परे जों अर बुनि दफाबाय हुक सेगलाय जों हुक जानानै बागै हापार नायलायमानि आवजाराव ए गरिया मासामानि बिसिंथि सें तिलायै जों दुदुरिलायै जितिवै जों हुक যখন दुदुरिलायमानि समायाव जोंनि समाजपति कान्तिगाव बा आं बायलाय बर्तमान बायथां से गायलाय कामसिखौ बरनो बिचार खामानि बिसिङै रायरि मारिलाय गे आखुक दखल खामानि परे बरो नुखुंनि निनि हुकनि जत मिटिं थाइतुं हुक खायलाय बरो चालाय नांलाय दं आबोनि परे ताकिसा स्टेप अनुष्ठान दङ जे ঐতিহ্য बाहि बिसेस खायै सारा त्रिपुरानि 19टा दफा त्रिपुरासा बसं बा अन्यान्य बसं सह जों मेलबन्धन बसराव एसे ताकु बुकुक थालाय मिलिलायमानि बिसिंथै जेकुनु একটা स्कुल फिरबा नंखा बा पान्थर गचारफा नंखा आरो कैसा सेफ नायथाव जागा खायै जोंनि राय संग्रावनो आरो जागाव এই बलं सरमानि परे हुक चालायमानि परे जों अरनि सिरियल भाबे नायथावनो थाखाय हिमि थाङै आ जागाव जोंनि मेन अनुष्ठान आबो सारिनि सानजा जरानि प्रग्राम अंनाय आबो ताकलाय बे 157 कलय रायबारमानि पान्जा संसालाय जागै दङ आरो बर राजानि कन्डिसन उपाधि जाखा आबो एक्चुअली अनेक गोजाम साना थांखे तासिनानि रायबराबो साइथांखा ए सिनि कलय राय पुइला बांलादेशनि जे मायामतला हादुगो पुइला तावला रायनि जे राय चाहिँ थांमानि आवजराव आनुमानिक प्राय 6 থেকে বর্তমান তাবা যারা 500 বছর মতন জামুংনাই অলিখিতভাবে আগে রাইছে ফেকা आवजराव যেহেতু প্রাচীন যুগ বা आवजराव आसु डेभलप अंगिया खबा ताबो मध्य जुग लाइसे आधुनिक जुग चलै दङ गासै आधुनिक जुगनि साथे साथे जों जोंनि कालचार बा ट्रेडिसन रमै नारायणनि बागै जों जोंनि এই রায় বালমানি পান্ডাব কোনি जोंनि कलेमा कलेज থেকে फेशन सुरबो खालाय